नोंनि खोथायाव आं बुजिबाय। दा आं नोंनि थाखाय जेबोआनो नंला। आं नोंखौ जोबोद आलादा आरो गावनि असे सानोमोन। जेब्लायबो आं नोंखौ गोरबोनि सेराव दोनोमोन। आंबो नोंनि थाखाय नोंनि असे, नाथाय बेखौ आंसो सानना लायोमोन, नों नङा। नों जेब्लायबो नोंनि गोनांथिनि खोथाखौल' सावरायोमोन। आं मानो एसेबां फाग्लिमोन? नोंनि गोनांथिनि खोथाखौनो मोजां मोननाय सानना लायोमोन आं। सानोमोन आं नोंजों रायज्लायनो, नाथाय नों आंजों माब्ला मोजाङै रायज्लायफेरनाय? नोंथ' जेब्लायबो गावनि गोनांथिनि समावल' आंखौ गोसोखांदों।